बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला BCDCनि सिङाव थानाय मान्दारगुरि गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला जुब्राज नार्जारिनि अनसुलि बिसि सुजाता बसुमतारिया दाख्लैनिफ्रायनो गोमानानै दङ। दा आंखौहाय बे न'खरनि गार्जेनफोर एबा गामिनि गावबुराफोर ओमफ्राय जायबा बे हिन्जाव खारनायनि हासबेन्ड बिथांमोना आंखौहाय बेबायदिनो रिकुवेस्ट खालामनानै लिंहरबाय थानाय हिसाबै आङो फैनो गोनां जाहैबाय। निस्सय दा बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मोननो हास्थायदों। दा जायबा गोमानाय बिनि हासबेन्डआ मा बुङो आं नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियार लाबोगासिनो दङ। दा नायलांनो हागोन। खुलुमबाय रायजोफोर। थांनाय सुनिबार 4 थारिखआव आंनि हिन्जावा बाजाराव खरस खालामनो होननानै थांदोंमोन। बे टाइमावनो आंनि हिन्जावा बिनिफ्रायनो गोमानानै दं। आङो नैबे महेन्द्र फिरफिलिखौनो सालायो। आंना अखानाय फुङावहाय रिजार्भ दंमोन। अखानाय फुंनि 6:30 आं सापागुरि आप डाउन रिजार्भ दंमोन। बिनि थाखायनो आंथ' खरस खालामनो टाइम सर्ट जाबाय। बिनि थाखायनो आं आंनि हिन्जावनो फैसा 1000सेबो होलांदोंमोन। फैसा 1000से होनानै खरस खालामनो थाखाय बेखौ बाजाराव थांहोदोंमोन। थांहोनानै बेनि उनाव जेब्ला आं रिजार्भ थांनानै सापागुरिनिफ्राय फैफिनो अब्ला खोनाफैबाय जे आंनि हिन्जावा न'आव गैया बा बाजारावबो रावबो गैया होननानै मिथिबाय। गोमानायजों लोगोसे आं गोबां जायगायाव नागिरबाय। नागिरनायजों लोगोसे बिनि आरो आंनि बुरैनि न'खरनि जाथि बंस'नावबो खबर लाबाय। बिसोरबो मोननो हायाखै आरो आंबो नागिरबाय, आंबो मोननो हायाखिसै। ओमफ्राय न'खरफ्राव माबा मोनसे नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा? जेनेबा नांलाय खमलायाथ' जेबो नांलाय खमलाय गैयामोन। जेबो जायाखैमोन बोराय बुरैनि गेजेरावहाय। ओमफ्राय नों नोंनि हिन्जावनि सायाव माबाफोर सन्देह दं नामा? जेनेबा सन्देहआथ' दं। सोरबा सासे हौवा सेंग्राजों थांदों जानांगौ बेफोरबायदि सन्देह। बिदिनो आंनि खावलायनाय जेरावखि थाया मानो आंनि हिन्जावा आंनि मोखांखौ नायनानै जाहाथे न'आव फैफिनो, मोजां गोरोबनानै संसार जाफैफिनो, मिलायफिनो रायजो राजाजों। दायो नैबे मान्दारगुरि गामिनि मानगोनां गावबुरा आदा दङ। आं बिनिफ्राय मिथिनो लानि जिथुनाखि बे फंबायनि हिन्जावा दे थांनाय सुनिबारनिफ्राय गोमानानै दं। नों बिनि सायावहाय रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो गोसो? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दाना जोंनि फंबायनि हिन्जावा मैयानिफ्राय गोमानानै दङखाय आं बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायहरनो गोसो जादों। माने जेरावखि नुवा मानो बे इउटुब चेनेलनि गेजेरजों जों खोन्थाहरो आरो बिथां फंबायखौबो आं हामबाय होनदों। जोङो बे जाथायनि गेजेरजों जोङो फंबायखौबो लिंहरनानै दिनै बे इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो बिथाङा हेफाजाब होफैनायनि थाखाय बिथांखौबो हामबाय होनदों। आरो जेरावखि नुवा मानो रायजो राजा नोंथांमोना जिहेथु एसे हेफाजाब होनानै जोंनि जेरावखि नुवा मानो बे बेवाइखौ जेन' जोङो जगायनानै हरो, खोन्थाहरो आरो बे इउटुब चेनेलनि नाम्बारावनो जों मिथिहोहरनानै जों खबर मोनफैयो बिनो खावलायहरनाय थाबाय। आरो दा जाफ्लायबाय थानाय बे समयसाफ्रा जेन' बेफोरबादि जेन' मिथिहोलायनायनि गेजेरजोंनो जोबस्रांलाङो। बेनिखायनो आं खावलायहरदों जाहाथे जेरावखि नुवा मानो जोंनि बे खारनाय बेवाइखौ जेनो जोंनो मिथिहोहरनायनि थाखाय जोङो साबायखर बावनाय थागोन। बेनिखायनो आं रायजो राजा साफ्रोमखौबो खावलायनानै गुरैयै हांख्रायहरदों जाहाथे नोंथांमोना बे इउटुब चेनेलनि जे नाम्बार होखानाय बेयावनो मिथिहोहरनो होननानै आङो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।